गासैखौबो नैबे समाव बेलासि समनि गाहाम हामलायबाय आं राकेश रामसियारि थ' नोंथांमोना मिथिगौ नैबे समाव आङो स्ट्रबेरि नैबे आबाद मावनाय बोरिमाखा गामियाव आं दंफैयो बेवहाय बिथांमोनजों आङो नैबे मालिकजों सावरायनानै मोनथिदों बे स्ट्रबेरि आबादा जोबोद मोजां बेखौ खागासिनो मा खालामदों दा स्ट्रबेरि जादों ना स्ट्रबेरि स्ट्रबेरि सिगाङाव जाफेरबायमोन ना बेखौ जाफेराखैमोन जोनोमनिफ्रायनो फार्स्ट दिनैनो फार्स्ट जिबनावनो फार्स्ट स्ट्रबेरिनि आबादखौबो आङो दिनैसो फार्स्ट नुनो मोनदों प्लास फिथाइखौबो मोनजाबाय नुबायबो बिराद टेस्ट मा बुंगोन नोङो जोंनि बर' मानसिफ्रा फ्राय भाग मानसियानो जाय बिथांमोना एसे रोंखा राखा जाबाय सोलोंथाइ गोनां मानसि हयथ' बे आबादा मा बे आबादखौ गायोबा मा जायो आरो बे आबादा अर्थात बे स्ट्रबेरि फिथाइया जायोबा मा जायो भिटामिन दं गैयै बेखौ गोरों मानसियाल' फ्राय मिथियो खिन्थु जाय मानसिया न'आवनो थायो मावो दाङै जायो बिजाब सायाव मोजां फरायनाय जाया बे आबादनि सायाव मोजां मिथिया जायो बेखौ फिथाइखौ जायोबा मा भिटामिन दं गैयै बेखौ मिथिया खिन्थु बेखौ जाय नायगिरि नोंथांमोन आं बेखौनो खावलायगोन बे आबादखौ हायोबा मावनो नाजा बेखौ जाय बिथाङा आबाद मावदों बे आबाद मावगिरि बिथांनावबो जोङो सोंना नायबाय बे आबादा सबसे माने बिराद मोजां मोनसे स्टेन्डार्ड बिजनेस माबा आरो आबाद सरकारा लोगोसे बे आबादखौ मावोब्ला एभ्रिथिं फ्रिबो होयो होननानै मिथिदों बिथांनिफ्राय जों खोनानो मोनबाय स' बेनि आबादनि जितु फुलिखौ सरकाराबो होयो होनना बुंदों लोगोसे बेखौ माखासे मुलि होनांनाय माखासे हासार सरकारा एसे हेफाजाब होयो लोगोसे बे फिथाइखौ थायोबा बिथांमोना गावसोरनो लानानै थाङो गुबुनाव गथिखे जोंनि बर' माहारिफ्रा बेकार थास्लायस्लाय बे आबादखौ माव गावखौनो सासे स्ट्रबेरि आबादनि सासे मैखोम आबादारि महरै सिनायथि जा लोगोसे ओनसोलाव बयजोंबो सासे मैखोम आबादारि महरै सिनायजा स' बयबो टेस्ट खालाम बिराद भिटामिन दं जों बेखौ जानांगौ आरोना टेस्टि बाय बिदिनो फंबायमोन दङ एसके आरो इउटिउबार निउस रिपर्टार बिथांमोना दङ बिथांमोनजों सावरायदों नैबे समाव मनिलाबो दंफैयो बिथाङाबो मा खादों मनिल नै स्ट्रबेरि जादों स्ट्रबेरि गोथाव ना जोबोद टेस्टि जोबोद मोनबेसे जाखो नोंथाङा बुट जाबाय आं जोबोद दामनि बियो खोन्थानाय बायदिबाथाय 600सो होनना बुंदों बे केजिसेयावनो बिथां आबादारि बे मुसलपुरनि सिङावनो थानाय बोरिमाखानि बिथाङा थांनाय बोसोरथाम बोसोरब्रैसोआव जोबोद लाब जादों होननानै फोरमायदों जोंनि सिगाङाव बेनिखायनो जों नायफैनाय जादों आरो जाफैनाय नायबाय नालाय एसके फंबायाबो खागासिनो फंबाय मा खादों स्ट्रबेरि बर' राव बुङो फिसा बेगरनि फिथाइ बिथाङा 4 बोसोर आगोलनिफ्रायनो बे आबादखौ मावबोगासिनो केजि 320आव बिथाङा फानहरोमोन जाहैबाय गुवाहाटियाव ओमफ्राय 450 ओमफ्राय दा लकडाउननि समाव माने फानहरनो हायाखै लस जादों साप्लाय हरनो हायाखै गारि सारि गासैबो बन्द' जाबाय नालाय बुहुद 1.5 बिघा गायदोंमोन 9,000 फुलि लाबोनानै बिथाङा जोंनि गेजेरावबो सासे बेबायदि आबादारि दं गायनो हानाय बिथांमोनखौ साबायखर नांगौ आरो भिटामिनबो दं जोबोद मोजां नोंथाङाबो बे आबादखौ मावनो हायो आङो बिथां आबादारिजों एसे रायज्लायनो नागिरदों बे आबादखौ माबायदि मावो बेजों खायसे प्रसेस बेखौ बिथांनाव सोंगोन आरो माबायदि लाब आरो लस जादों बेखौ बिथांजों रायज्लायगोन थ' वेट नैबे समाव स्ट्रबेरि आबाद मावग्रा बिथांजों दंफैयो नोंथांनि सिनायथिखौ एसे होलाय आंनि मुङाथ' दिपुल बर' र' गामि ओरैनो बोरिमाखा ओमफ्राय जोंनिया दा बर्तमान मडेल भिलेज बोरिमाखा मडेल भिलेज आरो दा बोरिमाखा मडेल भिलेज जोंनिया ओरैनो स्ट्रबेरिखौथ' आं आगोलनिफ्राय देग्लायहालागै मावनाया 4 बोसोर जादों आरो 4 बोसोर जादों ओमफ्राय बे माबाखौ नैबे फुलिफोरखौ बबेनिफ्राय लाबोआ दे ओरैनो फुलियाथ' आं आगोलनिफ्राय बहुद
बायदिसिना खेथि मावबोबाय नालाय इयाव मावनायाव थारमाने स्ट्रबेरि खेथिखौ आं निजेबो खरसा खालामनानै एसे बायदो आरो इयाव जोंनिया टेस्ट नायग्रोदो ओमफ्राय जोंहा दा जितु एग्रिकालसार डिपार्टमेन्ट दोङो जा एक्सुवेलि आं बुंनो थाङोबा जा बिटिसि सरकारा थारमाने इखो जोंनि बिटिसिआ थारमाने दा जोंनि नै बिटिसिआव प्रथमावनो स्ट्रबेरि फुलिखौ साप्लाय होग्रोदो आंनि नुनायाव आरो साप्लाय होदो फार्स्ट टाइम आरो ना फार्स्ट टाइम आं मथा मथि दा नै 18 बोसोर 20 बोसोर सोलिगासिनो दङ आंनि जे आबाद मावनाया माने स्ट्रबेरि मावनाया बोसोरब्रै जाबाय बोसोरब्रै जाबाय इयाव खिन्थु आं मावखायो खिन्थु ओरैनो बिटिसिआसो खिन्थु स्ट्रबेरि फुलिखौ आं फार्स्ट टाइम होग्रोदो जोंनि दा सोरबा सरकारखौ आङो रावखौबो दखिनो थाङा खिन्थु प्रथमाव स्ट्रबेरिखौ आं नुनायाव जोंनि बिटिसि सरकारा 4 बोसोर इसोरनि सरकार सालायनाया जियानो जाया मानो ओरैनो आंनि माबायाव 4 बोसोर जाबाय आरो इसोर साप्लाय होनाया 4 बोसोर जानायाव ओमफ्राय आं ओरैनो गुबुन खेथिफोरखौ बुहुत मावोमोन नालाय बेयाव थारमाने स्ट्रबेरि आबाद नोंथाङा मावगोन नामा ओरैबायसा एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय सोंदो आंखौ सोंनानै ओमफ्राय आं मावगोन होनना बुंखादो थारमाने मावनायाव बिदिनो मावनानै आं खिन्थु आंनि खेथिया बया जायाखै दे मोजाङैनो जादों मोजां जादों ओमफ्राय बिदिनो आङो थारमाने खेथिखौ लाब मोननानै दिनैसिमहालागै थारमाने मावबाय दङ आरो ओमफ्राय फार्स्टनि खेथि माबानायाव बेसेबांसो फुलि गायजादों आंनिया ओरैनो माबासोल' जादों बिसोरो 3000 फुलि साप्लाय होदोंमोन आंनो एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय 3000 फुलि होदोंमोन बिसोरो सिगांथारनियाव प्रथमथारनियाव बेनिफ्राय 3000 फुलि होनायाव आं खेथि आबादखौबो मावफेराखैमोन नालाय मावनायाव खिन्थु आंनिया 1000सो फुलि थैनानै माने 2000सो फुलि थादों खिन्थु 2000सो फुलि थानायावनो ओरैबायसा माने आंनिया बिफांनि सेहेराया मोजां जानानै मथा मथि 2000 फुलियाव आंनिया 1,30,000सो फैसा मोनदो दे आं 2000 फुलियाव खिन्थु एक कथाबो खरसानि बारगै आरो ना खरसानि 1,30,000 बाबो थारमाने फुलिखौनो आं फ्रि मोनखाबाय आंनियाथ' लाबनि अंखसो होननांसिगोन सरकारा बुहुत सहाय खालामदो थारमाने ओमफ्राय जोंनि बिटिसि सरकार फुलिल' हरोना बिथांमोना एख' होआ या सासे खेथियग हिसाबै नों खायसे बुस्थुखौ स्ट्रबेरि खेथिखौ मावोबा दा खायसे जा एग्रिकालसार डिपार्टमेन्ट दोङो बिसोरनिफ्राय अभिगता लायोबा रोंगोन आरो थारमाने नों निजे आं स्ट्रबेरि खेथि मावगोन होनबाबोथ' जानाय नंलाना डिपार्टमेन्टलि ओरैनो खायसे खामानिखौ जा इसोरो मोजां बोसोन होयो थारमाने बोरै गायनांगौ इसोरखौ मोजां रोंगो इसोरो दा बर्तमान आरो जोंनिनो आंखौबो जेरै बोसोन होदो बिदिनो होगोन आरो गुबुना सोरबा मावोबा खिन्थु बायनानै गासै कमप्लिट फुलिखौ बायनानै जगर तगर लायोब्लाबो थारमाने स्ट्रबेरि खेथियाव लस जाया थारमाने खम हायावनो थारमाने बुरजा प्रफिट फैसा जायो आरो लाब जायो थारमाने माबाथ' होनाङाना जेनेबा मेडिसिन बाहायनांगोन आं खिन्थु अर्गेनिक ओरैनो बाय'फिटनि मुलि अर्गेनिक सिस्टेमाव मावजानाय जायो आंनिया बाहायनाय जायो आरो अर्गेनिक टाइपआव एबाराव बेसेबां फुलि गायजादोंमोन आरो आंनिया 9000सो गायजादों एबार 9000नि खम जाखायाखै थांनायाव 3000 एबा 9000 ओमफ्राय बे माबायदि जानाय एबार बोसोराव ओरैनो खेथियाथ' बिराद मोजां जादोंमोन जानायावथ' आरो मा खालामनो फाननो हायाखै ओरैनो खाननैसो सिगाङाव मोजाङैनो फाननो हादोंमोन आङो ओमफ्राय फाननायाव दा आरो जितु जोंनि माने अल लकडाउन माने बुहुमनाङैनो जितु कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन जादों इयाव थारमाने खायसे बुस्थुखौ आं फाननो जेराव मेरन थांनो हायासै जाहैबाय नालाय आंनियाथ' ओरैनो मार्केट हिसाबै गुवाहाटियाव थारमाने टेनसनानो गैया थारमाने आं गारियावनो थिखांना हरखायोमोन मुसलपुरनिफ्रायनो आंनि जेबो थांलायनो हाया थारमाने डाइरेक्ट माने आगोलनि 4 बोसोरानो जाबायना आंनि खेथिखौ मावनाया गारियाव थिखांना हरबानो दुनियाके थारमाने इसोर रिसिभ खालामना लायो आं कल खालामना एसांखिनि माल हरदो होनबानो जायोमोन थारमाने खिन्थु उपाय गैया आरो मा खालामनो देग्लाय बोसोराव दि माने जाबाय लाब जायाखै आरो जानायालाय लाब जायाखै खिन्थु माथो खालामबावनो इयो लाखनिसो बाथ्रासै आरो बेखौ बुंबाय थाबाबोथ' जालाना बेनो आरो साबायखर थाबाय आदासिम मिथिना फोरमायना होनायनि थाखाय बेवहाय आदाजों रायज्लायबाय बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय जे एबार बोसोराव एसे लस जादों होननानै बुंदों मानोना जिहेतु कर'ना भाइरासजों मोनसे गासिबो
इन्डियाखौनो लकडाउन होनाय जादों दा बे हिसाबाव फाननो हायाखै जायनि थाखाय एसे लस जादों बिथाङा थ' बे बेलायाव बेखौनो बुंगोन आं नोंथांमोनाबो गाय बे खेथिखौ जोबोद मोजां जायो आरो इन्टारेस्टिं बेखौ एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय बिथाङा बुंनाय बायदिब्ला BTC आवनो फार्स्ट नैबे स्ट्रबेरिखौ गायजेननो होदोंमोन होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा बे फुलिखौ जोलैखौ ओरैनो माने नैबे बिथांमोननिफ्राय लाबोनो हायो होननानै बुंदों थ' बे हिसाबाव नोंथांमोनाबो बे खेथिखौ मावनो हायो आरो जौगासार जानो हायो थ' भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों